नै बे जाहैबाय लान्चयाव मा बानायदों बेखौ मिथिला आं दायो दंफैयो हेमे बस्तियाव बे जाहैबाय मफिन आं माने फार्स्ट टाइम आरो मफिनावहाय बेयाव माबायदि नेम दं मोजां मिथिया थेवब्लाबो एसे माने दिन्थिलांनो नाजानोसै आरो ना नोंथांमोना आंजों फारसेनिफ्राय फारि नायलांबाय थादो ओरै माने जोंहा आसामनि इडुकेसन मिनिस्टारबो दंखायो बेखौहाय माने बरायदों आरो नै नायदो मोसानायखौहाय नै मा बुस्थुथाय बेखौ मिथिला Anya pinkuno piriko, pinkuno piriko, anya pintano piriko, pinkuno piriko, pinkuno piriko, anya pinkuno piriko, पॉपुलर पर्दे को दरख्वास्त करता हूँ कि पॉपुलर पर ज्वाइन करें जितना भी आसाम से आए हुए गेस्ट लोग को दरख्वास्त करता हूँ कि पॉपुलर पर ज्वाइन करें धन्यवाद बिसोर जाहैबाय गाल' माने सिख्लाफोर नै ओरैबायदि समायना समायना बिसोर गाल' सिख्लाफोर जाहैबाय हेलो हाउ आर यू क्या बोलता है इसको आच्छा ओमफ्राय गेटआव मोनफैबाय नै दायो माने जानायनि एसे लान्च टाइम लांसिन जाहैबाय आरो ना आं दायो एसे गिदिंफ्लांबाय थानोसै नै बिथांमोना जाहैबाय बिनिफ्राय माने मेन पेन्डेलनिफ्राय दायो माने जानायनि लाहार फाहार खालामनो नागिरदों ओंखायनो माने जा बे आसामनि मिनिस्टार रनज पेगुखौबो माने लान्च जाय जायगायाव माने जानो लादोंना बेखौ माने बैयावहाय माने जानायनि लाहार फाहार खालामदों होनना बुंदों बेयावहाय माने लानानै थांबाय आरोखि दायो गासिबो थांजोब्बाय वाव मा होनदोंलै नै जोंना मोजां ना मोजाङानो खबरा नैबेबो जाबाय जोंहा गावबुरा सार आं माने बेखौ लोगो मोनना बिराद गोजोनबाय आरो ना ओमफ्राय नोंसिना बे मफिनखौ मानि थाखाय खुंनाय जायो माबा लक्ष्मी मफिन औ আমাৰ এইটো মফিনটো লক্ষ্মী হয় লক্ষ্মীৰ কাৰণে মফিনটো মানা যায় যেনেকুৱা আসামত বিহুটো মানে এইদৰে আমাৰ মফিনটো মানে এটা মানে আপোনালোকৰ মানে মফিনত মানে কি নেম কৰা হয় এইটো অলপ বুজাই দিব নেকি মফিনত আমালোকৰতো মানে পিংকু পিণ্টে বুলি কোৱা হয় কিন্তু এই যে মফিনত যিটো আছে মেইনটো হৈ গ'ল এতিয়া আমালোকৰ ঝুম খেতি আহু খেতি কৰিবৰ সময় হৈছে এইটো ৰুবৰ সময়ত এইটো এই পূজাটো মানা যায় আগৰ পূৰ্বপুৰুষৰ পৰা এটা যে লগাইছে এইটো গালত লগাটো কি বুলি কয় এইটো গালত লগাটো এইটো আমালোকৰ এইটো লক্ষ্মী পিঠা বুলি ইয়াক লগোৱা পিঠা বুলি ন মাইৰং आच्छा गोजोननाय थाबाय जाहैबाय माने खोन्थाबाय ना बिसोरो मा जाहैबाय माने माखासे खेथिनिखौ लानानैसो बिथांमोना बे मफिनखौ खुंनाय जायो आरोना ओमफ्राय बेखौहाय दायो थ' मिथिला आं ओमफ्राय दा लान्च जानायसिम थांसै आङो एसे दिन्थिलांनो नै जाहैबाय मफिन गेलेनाया नै बिदि गेलेनो नुदों दा बे जाहैबाय माने अनजों फुनलायदों बेखौ मिथिला नुदोंना नै जायखौ गासैबो फुनगोन आरोखि वाव बेनो जायो फुनबाय नै फुनजोब्बाय अन बायदि मोनामदों अन बायदि मोनदों कियासिन मारा ये
ये क्या सीन मारता है? ये भी हो रहा है चावल का पाउडर है चावल का चावल का चावल का ये उसका पेस्ट भी बनता है बहुत अच्छा है इसको डालने के बाद ना इसको लगाना है लगाना है ना और ये बिना ये इसका ना बिना ये पाउडर का आपका ये नहीं है अच्छा मतलब ये मोपिन कंप्लीट नहीं है अच्छा। अब मोपिन में आया है तो ये लगाना ही है लगाना ही है अच्छा बढ़िया थैंक यू ओके जा सिगां फैगोनाय गासिबो लगायजोब्बाय नुदों दा थांगासिनो दं आंखौबो लागायबाय दायो फार्स्ट टाइम एटेन्ड जादोंमोन फार्स्ट टाइम आंखौ बेफोरबायदि फुनना होबाय माने दुदा माने माइरंनि अन गुन्दै बायदि मोनामनाय मोनदों आरोना आङो मा जाहैबाय आङो माने मा जाहैबाय बारद्राय नांनायखाय आङो मोखांखौ हुगारबाय आरोना ओमफ्राय मा जागोन दायो माने जानाय लोंनाया लाहार फाहार जासिगोन खोमा ओरैजाय जिरायजोब्बाय आं एसे दिन्थिसै नङा होमबा नोंथांमोना थाबाय थाबानो जाबाय ओरैजाय माने लाइन मोनसे बानायदों आरोना लाइना माने जाग्राया मोननै मोनथाम जाहैदों सोरबा माने गोजौआवबो दङ ओमफ्राय गाहायावबो दङ आं माने अबाव थांनो दायो एसे दिन्थिसै आं दायो न'खौ एसे मोजां दिन्थिसै नै माने सिलायावनो आरोना दायो बिदि बानायदों माने बे जाहैबाय नै ओरैजाय वाव जानाया जासिगोन आरोखि नैबे जाहैबाय न'आ नै बे जाहैबाय जोंहा जिल्ला परिषदनिनो बियो ओमफ्राय नै बे माने फुनग्राफ्रायाव दंबाय दे जेला माने सोरनाबा जुदि खालि जाबाय नै खालि थानायखौ माने बिसोर फुनखागोन आरोखि जायनाव गैया बेखौ फुनखागोन आरोखि माने खालि जाबानो फुनखायो नुदों दा नै नुवाखै लगा दिया ना अच्छा फेस पैक ना लगाएगा ना बहुत चेहरा ग्लो हो जाएगा अच्छा ऐसा है ना क्या क्या लगाया है इसमें सिर्फ चावल का पिन को किस लिए माना जाता है मोपिन को अच्छा हार्वेस्ट आने के लिए अच्छा मैंने अपना ये वाला पशुपालन अच्छा होना है अच्छा उसके बाद खेती बाड़ी अच्छा होने के लिए करता है ये मान तो ये करना 5 अप्रैल ऑफिशियली रहते हैं अच्छा अच्छा 5 अप्रैल को करता है बहुत अच्छा अप्रैल में ना हर मैंने ये अप्रैल का हर डे में कर सकता है अच्छा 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 से लेके 30 तक अच्छा ये मोपिन लेकिन मेन ऑफिशियली डे ये आज अच्छा अच्छा आप लोग को ये पार्टिसिपेट करके आप लोग को कैसा लगा है आपका ये बहुत आनंद आ रहा है बहुत मजा आ रहा है ना सबका देख के और सबका चेहरा में अपना अपना दूसरा चेहरा में इटी लगा के ये भी इटी है मैंने आप लोग का बोलता है मैंने राइस पाउडर अच्छा लगा के बहुत आनंद आ रहा है बिसोर जाहैबाय माने बोसोरफ्रोमबो माने 5 एप्रिलाव बिथांमोना नैबे मुफिनखौहाय माने सेलिब्रेट खालामनाय जायोनो आरोना बे जाहैबाय हेमे बस्तियाव देग्लायबो खालामदों आने वाला साल को कहाँ में सेलिब्रेट करेगा आप लोग यहीं पर करेगा यहीं पे हाँ यहीं पे अच्छा हर साल बढ़िया फिर आएगा हम ओके माने नेक्स्ट बोसोराव माने बिथांमोना बेयावनो आरो सेलिब्रेट खालामबावगोन होनना बुंदों आरोना आं दायो एसे मोजां खिन्थिलांसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबाय दायो माने जानाय लोंनाय लाहार फाहार खालामबाय दं आरोना जानाय लोंनाय लाहार फाहारखौ आं एसे नोंथांमोननो मोजाङै दिन्थिलांबाय थानोसै नुबाय दा गोजौआवबो दं दायो आं माने गोजौनिफ्राय बिसोर दिन्थिगोन दायो কি হয় এইটো এইটো আমাৰ साइमद अरिजिनेल ना लकेल आच्छा नै इदि मोनसे मोनसे होदो आरोना माने बथलाव आदा आदा होखादों लोगोसे बियो ये मा बुस्थु दा ये मा बुस्थु কি হয় এইটো এইটো কি আই এইটো আমাৰ এইটো পিঠা আমাৰ লগত এই মকিনত এইটো পিঠাকে আপোনালোক চাউলটো গুৰি কৰি কিনি পিঠা বনায় আপোনাৰ যেনেকা আসামত যেনেকা পিঠা খায় আমাৰ এইটো পিঠা পুরান আপিন ও মিসিং মিলাই যে কই যে পুরান আচ্ছা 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 আপুনি চাব পাৰে এইটো চাওক আচ্ছা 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 নাগালে মপিন হাফ কিবা আমাৰ এইটো মপিনৰ এইটো পিঠা আচ্ছা পিঠা আচ্ছা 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 বঢ়িয়া বঢ়িয়া बेजों माने दायो जौजों लोंसिगोन आरोखि बियो नैबे जाहैबाय जौनो बियो साइमद जाहैबाय बियो आंथ' माने मिथिफेरामोन ना माबायदिथाय जौआ आंबो दा बिना लोंगोन र' आंबो ट्राइ खालामनो पियर ना माने सोबनोबो मोनसे मोनसे गालांदों आरोना आंबो दाहाय जानायगोन माने बेखौहाय माबायदि मोनजायो नैदि बेगाव लाना रानदों नै आं एसे नायनाय नै बे जाहैबाय ना ओइ सरि गोलैबाय बे जाहैबायनो माने ओंखाम बिदि बानायना दों आरोखि ना माबायदि बुस्थु आंथ' बेखौ मिथिया आंबो दाहाय जानायगोन आरोखि बेयाव जाहैबाय गासिबो बे जाग्रा नुबाय जानांगौ नै ओरैजाय बेयाव जाहैबाय सोर रानग्रा जानांगौ सालान हरग्रा बे जाहैबाय नै दानि राननाया इ ओरैजाय थफ्ला ना ओमफ्राय नै इयाव माने ओंखाम रानग्राफ्रा बिदि आरोना थफ्लायाव लाना फैनांगौ जानांगौ बास बरिया आरोना आंबो माने थफ्ला मोनसे लाना थांनि ओंखामा जागासिनो दं माने थफ्ला लायै लायै नै माने बे जाहैबाय बिदि लानांगौ आरो जानांगौ आरोखि नै नुदों दा नै आंबो दायो लानोसै आंबो जानोसै एकटा अलप किबा কৈ दे ना प्लिज नै बिदि नुदों दा वा थेंक इउ
जों जाहैबाय आं हरबाय नै मपिं हेपि आङो ओरै थांसै दायो आङो दायो मा जागोनथाय मिथिया आंनो बे जाहैबाय ओंखाम जों दा आं दायो माने फैबाय ओंखारबोबाय आङो जायगानिफ्राय मा जाहैबाय आंथ' मालाबाबो आङो बिसोरनि मपिंआवथ' फैफेराखैमोन नालाय बेफोरबायदि अन फुनो ना मायो आंथ' मिथियामोन दहाय माने ओरैबायदि गाज्रि फुनखादोंमोन माने आंखौहाय आं माने मा जाहैबाय इयाव एसे गन्थं सन्थं हाबदों माने ओंखायनो आं माने सुनानै फैबाय आरोखि दायो नोंथांमोनाव आं माखासे नुथाय दिन्थिबाय बे जाहैबाय जोंहा जोंनिनो जायगानि खाथि आरोना बे जाहैबाय अरुणाचल हेमे बस्तियाव बिथांमोना माने मपिं माने सेलेब्रेसन खालामदोंमोन बेयाव जोंहा दहायनो खिन्थिखाबाय आङो जोंहा आसामनिबो मिनिस्टार रनज पेगु सार ओमफ्राय लोगोसे जोंहा ओरैजाय साइनिया सारबो फैदों मिसिं अट'नमास काउन्सिलनि चिफ बिथांमोनहा चिफ गेस्ट महरै फैदोंमोन आरोना बेयाव माखासे आं नोंथांमोननि नुथाय आरो माखासे मोसानाय बा माखासे बिथांमोननि नेम आरो बिथांमोननि माखासे सोरजोंबा एसे रायलायनानै आं खिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो नङा होमबा नोंथांमोनासो मिथिगोन जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक खालामना होदो आरो शेयार खालामना होदो आंहा माने बिनि सायाव दहायनो बुंखादों आंहा बिनि सायाव माने आइडिया गैयामोन आं दिनै फैनानै दिनै मोनफैबाय आरोखि आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय दै अके बाय बाय